खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 2 मे 2025 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों आं नीलिमा ब्रह्म। मेष राशि गोसोनि साननाय हनाया जाफुंसार जागोन, लोगोथिनि सोमोन्दोआ गोरा जासिनगोन, गोसोआ गोख्रों जागोन। वृष राशि साननाय लुबैनायखौ मोनफुंनाय नङा, नखरनि गोजोना गोमागोन, साना गाज्रियै बारलांगोन। मिथुन राशि मावनो लानाय हाबायाव लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, हाबा हुखाखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। कर्कट राशि खाफाल गाज्रि, नांज्लाय खमज्लाय जानो हागौ, नखरनि सुखु हानि जागोन। सिंह राशि थांखि लानायाव जाफुंसारनाय मोनगोन, ओनसोलाव मुं गोसारगोन, बयजोंबो मान होजागोन। कन्या राशि बादायलायनायाव देरहासार जानो हागोन, बान्था मोननो हागोन, मोजां सान। तुला राशि फालांगि हाबायाव जेंना नुजाथिनो हागौ, रांनि आंखाल जागोन, साना मोजां गाज्रिनि गेजेराव। वृश्चिक राशि देहायाव सानाय सुनाय बारा जागोन, देहायाव जेरा मोनगोन, गोसो मेंग्लिगोन। धनु राशि गोसो थोलायनायनि दौलेंआ गोरा जागोन, नखराव जुलिखौ लानानै सावरायगोन, गोसोआ गोजोनाव थागोन। मकर राशि सुथुर खमायगोन, साननाय हनायनि जै जागोन, साना गोजोनै बारगोन। कुम्भ राशि गोसोआव गिनाय साफिगोन, साननायाव गफबना थागोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा। मीन राशि हेंथा गोनां सान, गोबां दुखु खस्थ सहायनांगोन, गोसोआ मेंग्लिगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन, एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंग'सार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PG DCA, DCA, CCA, जाभा स्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।